खुलुमबाय दिनै 24 जानुवारि 2025 शुक्रबार मोनसे गिथाव बाथाव जाथाय एक्स आर्मिया गावनि बिसिखौ बुथारनानै बिसिनि गोथै सहखौ प्रेसार कुकाराव बयल खालामदों। तेलेंगाना रायजोनि हायद्राबादाव एक्स आर्मिया गावनि बिसिखौ गुबुन हौवाजों सन्देह खालामनानै गावनि बिसिखौ बुथारदोंमोन आरो बुथारखांनायनि उनाव बिसिनि नखरनि मानसिफोरा जेबो खबर मोनियाव बिसिनि नखरनि मानसिफोरा गावसोरनि फिसाजोआ गोमादों होननानै पुलिसनो केस होयो। उनावहाय पुलिसा नायबिजिरनायनि उनाव पुलिसा फिसाय एक्स आर्मिखौ हमदों आरो बियो जेबो फोरमान मोनै बायदि गावनि बिसिनि गोथै सहखौ बुथारखांनायनि उनाव टुक्रा टुक्रा खालामनानै गोथै सहनि बाहागोखौ कुकाराव बयल खालामदोंमोन। हमजानाय एक्स आर्मी फिसायनि मुङा जाबाय गुरुमुर्ति आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय माधबी। गुरुमुर्ति आरो माधबीआ हायद्राबादाव गावसोरनि सानै गथ'जों थायोमोन आरो बिसोरो रुजु रुजु संसार जालांगासिनो दंमोन आरो गुरुमुर्तिया आर्मी साख्रिखौ मावखांनायनि उनाव कांचनबाग मुंनि जायगायाव सिकिउरिटि गार्डनि खामानि मावोमोन। USA हादोरनि लस एन्जेलिस केलिफर्नियायाव जानाय गिथाव बाथाव जाथाय वाइल्ड फायार अर खामनायजों थैनाय अनजिमाया 28 जाहैबाय आरो गोमा थानाय अनजिमाया 22 जाना दङ। बिनि बांसिनबो जाना दङ, नाथाय दासिमाव 22नि मिसिं रिपर्टखौ दिहुननाय जादों। लोगोसे बे जाथायजों 50,000 बांसिन सुबुंफोरा गाव गावनि न'खौ अरजों खामजाबाय बा 50,000 बांसिन सुबुंफोरा बे समाव गावनि न'आव गैया, गुबुनाव थाहैनांगौ जादों। तुर्की हादोरनि इब्राहिम मुंनि सासे सुबुङा गावनि खर'खौ गोदनानिफ्राय खर' बाहागोखौ फानजारियाव जोबथेना लादों। इब्राहिमा बिरि सोबनायखौ बा सिगारेट सोबनाय हुदाखौ गारनो थाखाय बे राहाखौ लादोंमोन आरो बे फानजारनि साबिखौ बिनि बिसिया लायोमोन। ओंखाम जानाय समाव, दै लोंनाय समाव आरो साहा लोंनाय समाव साबिखौ बिसिया बेखेवना होयोमोन, नाथाय ओंखाम जाखांब्ला, दै लोंखांब्ला, साहा लोंखांब्ला बिसिया साबिखौ मारियोमोन आरो गावनो लायोमोन। नाथाय इब्राहिमा बिरि सोबनायखौ गारनो हादोंना हायाखै बेखौ मिथिनाय जायाखै आरो बे निउसआ आथिखालाव भाइराल जागासिनो दङ। नेशनेल मिडिया, इन्टारनेशनेल मिडिया आरो लकेल मिडियाफोरावबो बे निउसआ भाइराल जागासिनो दङ। इउटिउबार मनज देनि फर्चुनार गारिया अट' गारिखौ सौनानै बेलथायहोदों आरो बे जाथायाव अट' सालायग्रा ड्राइभारआ जोखोम जादों। इउटिउबार मनज देनि गारिखौ मनज देनि बिमायंनि फिसाज्लाया लांदोंमोन। बिमायंनि फिसाज्लाया गावनि बिसि आरो गथ'खौ लांनानै हाबायाव लांदोंमोन आरो बे समावनो बे जाथाया जादोंमोन। दा बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनो सोलिगासिनो दङ आरो मनज देआ बुंनाय बायदिब्ला बे जाथायाव अट' रिक्सा सालायग्राया जोखोम जादों, नाथाय गावनि बिमायंनि फिसाज्ला आरो बिबाजैया जेबो जायाखै होनना बुंदों। हेलो दोस्तों, तो अभी एक न्यूज़ बहुत तेज़ी से फैल रही है, वायरल हो रही है कि मेरा जो फॉर्च्यूनर है वो टक्कर मार दिया किसी ऑटो को, कल एक्सीडेंट किया है। तो ये न्यूज़ जो है ये रियल है, बट इसमें मैं इन्वॉल्व नहीं हूँ, ठीक है। एक्चुअली हुआ ये था कि कल एक शादी था, तो मैं भी आया था यहाँ, एक फ्रेंड का शादी था वहाँ पे अटेंड करने के लिए। तो उसी बीच क्या हुआ कि मेरा जो एक बड़े पापा का लड़का है वो चाबी लेके कब गया यहाँ तक मुझे ये पता भी नहीं है। चाबी लेके वो गया अपना मेरा फॉर्च्यूनर और अपने फैमिली को, अपना वाइफ, अपने बच्चे को लेकर के वो जा रहा था शादी घर, ठीक है, छोड़ने के लिए, और कब जाके एक्सीडेंट कर दिया है। और न्यूज में ये भी लिखा हुआ है कि मनोज दे का फॉर्च्यूनर ने मारा टक्कर, ना कि मनोज दे ने मारा। तो मैं वहां पे था ही नहीं और मुझे यहाँ तक पता भी नहीं था। डायरेक्ट बहुत ज्यादा न्यूज फैलने लगा, फोन आने लगा कि मेरा गाड़ी एक्सीडेंट किया है। अब देखिए क्या ही बताएं, और इतना दिक्कत हो गया है। अभी देखते हैं, वैसे मैटर ज्यादा सीरियस नहीं है और किसी को चोट उट भी उतना नहीं लगा है। शायद से ऑटो चालक को थोड़ा बहुत लगा है, बट थोड़ा बहुत ही है, उतना कुछ गंभीर नहीं है जैसा कि न्यूज में दिखाया जा रहा है। तो बस आप लोग सब्र रखें। दिनैनि रादाबफोरा बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलाव गोदान भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' आर्मि।